खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 17 सेप्तेम्बर 2020 बिस्थिबार नरेन्द्र मदिनि बार्थडे। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय मैयाहाय बेलासिनि 6 रिंगायाव तामुलपुर बरकाटा ओनसोलाव थानाय 3 नं आयार मिजोराम पुलिस बादानि सासे फौजिखौ थाबायलांबाय थानाय समावनो मटर साइकेलजों सौनानै गालाङो आरो बे फौजिया खर'आव गोब्राब जखम मोननानै दा बेखौ तामुलपुरनि देहा फाहामसालियाव देहा फाहामथाय होगासिनो दङ। लोगोसे भुटान बर्डार उदालगुरि आरो बाक्सा जिल्लानि गेजेराव थानाय बगाजुलियाव हाग्रानि मासे मैदेरा नालायाव एबा दंग'आव गोलैनानै जिउ गोमादों। मैदेरनि बैसोआ 17 बोसोर जाबायमोन होननानै फोसावनाय जादों। गुबुन फारसेथिं जोंनि बे हादोरनि डक्टर्स हेल्थ वर्कार्स बा हेल्थआव खामानि मावग्रा बिथांमोना साबैसे थैलांखो बा साबैसे डक्टरफोरा थैखो बेनि फारसे दासिमबो जेबो डाटा गैयाबा बेखौ जेबो मिथिया होननानै बिथांमोना लाइजामनि गेजेरजों लिरनानै हरदों आरो बिथांमोना बेनि डाटाखौ नांगौ होननानै सरकारनिसिम गोख्रों दाबि खालामदों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बलिउड सावथुन मुलुगाव ड्राग्स दैथायहरग्रा करमजीत सिंखौ 23 सेप्तेम्बरसिम कास्टडियाव बा पुलिस कास्टडियाव लांनाय जाबाय। एनसिबिआ बे केसाव बे ड्राग्सनि केसाव गासै 6 जन सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनाय जादों आरो बिसोरनि मुङानो जाहैबाय संकित पाटिल, अंकुश आर्निजा, सन्दीप गुप्ता, आफ्ताब फतिन अंसारी आरो करमजीत सिं। लोगोसे एक्ट्रिस उर्मिला जायबा बलिउडनि एक्ट्रिस बिथाङा कंगना रानौतखौ एटेक खालामदों। जुदि कंगनाया मुम्बाइआव ड्राग्स माफियाखौ एरेस्ट खालामजोबनो हायोब्ला गावसोरनि हिमाचल प्रदेशआव बा गावसोरनि रायजोआव मानो ड्राग्सनि फारसे जेबो एक्सन लायाखै होननानै मैयाहाय बलिउडनि एक्ट्रिस उर्मिलाया खौरांगिरिनि मेलजों फोरमायदों। गुबुन खौराङा जाबाय दिल्लीनि वाजिराबाद होननाय दरसे जायगायाव सासे आइजोखौ बुथारनाय 3 दुथांफोरखौ मैयाहाय दिल्ली पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय आरो बे बुथारनाय दायाव सासे आइजोबो दङ। नोंथांमोना माखासे फट' देखायगासिनो दङ। बे फट'आवबो दं बे आइजोआ, नाथाय फट'आव बिसोरखौ मोखां खाथेनाय होदों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय कलकातानि सासे लयारा गावनि फिसायखौ मबाइल चार्जारजों गोरनायाव बोस्रोदनानै बुथारदोंमोन। दा बै लयारखौ थैजासिम जोबथेसालियाव दोननाय जाबाय आरो 10,000 रां जुरिमाना लानाय जाबाय। लोगोसे जम्मु एन्ड काश्मीरनि रावजारि जिल्लायाव पाकिस्ताननिफ्राय गुलि गावथिं हरबाय थानाय समाव सासे आर्मि जवान आरो बै आर्मि जवाननि मुङानो जाहैबाय अनिस थमास। बिथाङा दाखालि बुधबारखालि थैनांगौ जाबाय एबा मुंख्लं जाबाय। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय अनिस थमास। गुबुन खौराङा जाबाय दिनै नरेन्द्र मदिनि 17थि जोनोम सान आरो बेनि खुसियावनो तामिलनाडुनि बिजेपिनि खामानि मावग्राफोरा 17 केजि लाड्डु, बै लाड्डु थायोना 10 थाखानि, बै लाड्डुखौ तामिलनाडुनि गंसे मन्दिराव मानसिफोरनो रानथिंनाय जागोन होननानै तामिलनाडुनि बिजेपिनि वार्कार्सफोरा खौरांगिरिनि मेलजों फोरमायदों। बिथाङा दिनै 17 बोसोर जाबाय आरो जोंनि बे बुहुमाव 17 बोसोरनि प्राइम मिनिस्टार बा हादोरगिरि थानाया जोंनि भारतआवल' दं होनजायो, नङा होमबा लोगोफोर? गुबुन हादोरफोराव राजा दं जानांगौ, नाथाय जोंनि बे बुहुमाव जों खोनानाय बायदिब्ला 17 बोसोरनि प्राइम मिनिस्टार जोंनि इन्डियायावल' दङ। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय सुरेश रायनानिफ्राय। सुरेश रायनानि बिबथैखौ खास्रि बिस्रि बुथारनानै रां लांनानै थांनाय गासै 3 दुथांफोरखौ मैयाहाय पान्जाब पुलिसा एरेस्ट खालामनो हाबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बिसोर 3जों लोगोसे आरोबाव 9 जन दंबावो होननानै पान्जाबनि डिजिपि दिनकार गुप्ताया बुंदों। सुरेश रायनाया गावनि बिबथैखौ जायबा बुथारदोंमोन बैसोरखौ एरेस्ट खालामनो हानायनि थाखाय पान्जाब पुलिसखौ रोजा रोजा साबायखर जासिहरदों टुइटारनि गेजेरजों। बिथाङा गावनि बिबथैनि थाखायनो IPLआव बे बोसोरनि IPLआव बाहागो लानो मोनासै। बिथाङा गोबां दुखु मोननाय फोरमायदोंमोन सिगांहाय जेब्ला गावनि बिबथैया बुथारजादोंमोन अब्लानो बै समावनो बिथाङा दुबाइनिफ्राय पान्जाबाव फैफिनदोंमोन। दा बेनि दायनिगिरिखौ हमनानै मोननाय जाबाय आरो जेब्ला उनाव आपडेट मोनो नोंथांमोननो आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलाव फोरमायगोन। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब, नोंथांमोना नायबानो जाबाय। आरो नोंथांमोना बे गस्लाखौ माबेयाव बायनाय होननानै सोंगासिनो दंमोन। बे गस्लाखौ आङो फ्लिपकार्टआव बायदों। फ्लिपकार्टआव नोंथांमोना बायनो गोसोबा बायनो हागोन।
बे गस्लाखौ आं एक्सेल बिहरदोंमोन नाथाय बे गस्लाया डाबल एक्सेल जानानै फैबाय आरो डाबल एक्सेलआ जोबोर गिदिर जायो आंनो दा जियानो जाला लोगोफोर बाय बाय।